इरान आरो इजराइलनि गेजेराव गिख्रंथाव दावहा नांथानानै दं गोबां भारतारि साख्रि मावग्राफोर। बेरेनाव बर'नि आगोमा फिसा साख्रि मावनानै दं। माबोरै दं भारतारि साख्रि मावग्राफोरजों लोगोसे बर'नि आगोमा साख्रिआवलाफोर? गिख्रंथाव दावहानि बागै फोरमायबाय बेरेनाव साख्रि खालामनाय केमिकेल इन्जिनियार अमर बर' बिथाङा। बिदिब्ला खोनासंदो बिटिआरनि बिउर' चिफ कनक चन्द्र बर'नि एक्सक्लुसिभ सावरायनाय। घटनायाथ' जों नुगासिनो आरो खोनागासिनो इरान आरो इजराइलनि गेजेराव जि दावहा, बेनि गेजेराव दङ आमेरिका। ओमफ्राय बेनि गेजेराव बायरेनाव नोंथाङा बर'नि गेजेरावनो सासे आगोमा साख्रि मावनानै दङ। ओमफ्राय जाथायनि सायाव एसे बुंगोन नामा आदा? जाथायाथ' बिसोरो सिगांनिफ्रायनो माने दिस इज अनगयिं मोनसे प्रब्लेम बिसोर इजराइल आरो इराननि गेजेराव। ओमफ्राय गेजेरावथ' सिगाङावथ' जाखांखाबाय दान मोनथामसो सिगां। ओमफ्राय बेनि उनाव आरोबाव नैबे हथादै इजराइलजों आरो आमेरिकाजों ज' नांनानै हथाय इरानाव एटाक खालामग्रोनाय जादों। माने बेनिनो रिटेलिएसन हिसाबै बिसोरो जेराव जेराव आमेरिकान बेस दङ आरो जेरैहाय बाहरेन, काटार, दुबाइ जेराव जेराव दङ अल जिसिसि कान्ट्रिज, बेवहाय बिसोरो रिटेलिएट खालामनाय जादों आरो। बेवहायनो बिनि गेजेराव बाहरेनाबो मोनसे जाहैबाय, जेराव आं दा दंगासिनो दङ। बेखिनि आरो। बायरेनाव माबेयाव साख्रि मावो आदाया? बाहेरानाव मोनसे गाल्फ पेट्रकेमिकेल इन्डास्ट्रिज होनाय दङ, फार्टिलाइजार सेक्टर आरो पेट्रकेमिकेल सेक्टर। बेवहाय आङो लास्ट 15 इयार्स 15 बोसोर जाबाय आङो बेवहायनो बेयाव मावगासिनो दङ आरो। रिसेन्टलि दा प्रेजेन्टलि माबायदि सिटुएसन जानानै दङ? जिहेथु सानफ्रामबो दावहाया बांबोगासिनो दङ जेराव। इनिशियेलि घटनायाथ' लास्ट सेटारडेआव जाग्रोदोंमोन। बेवहाय एज पार बाहरेन टाइम माने फुंनि 11टासो समाव जादों आरो। बेनिफ्राय आङो रुमावनो दङमोन। आमेरिकान बेसआबो माने बारा गोजानाव नङामोन आरो आं थानाय आंनि रेजिडेन्टनिफ्राय हार्डलि 900 मिटार्स। बेवहायनो माने सिरियेलि खेबथामसो हिउज एक्सप्ल'जन खोनाबाय। ओमफ्राय मिथिखागौ एसे एसे खोनाखादोंमोन, अब्लाबो माने एलार्ट जानानै दंखायोमोन आरो। ओमफ्राय लोगो लोगो जोङो माने एसे सेफ जायगायाव मुभ जालांनायसै आरो दा। ओमफ्राय दाबो जोंखौ माने कम्पानियानो जों जि एरियायाव दङ बेनि गासैबो अलमस्ट 22 इन्डियान फेमिलिस जोंखौ लानानै माने मोनसे हटेलाव दंगासिनो दं आरो दा दिनैसिम। आदसा, नोंथांमोना हटेलाव थागासिनो दायो? औ हटेलावनो दङ। ओमफ्राय दा एसे सुग्लायनायखाय नै दा आंनि फ्लेटआव फैनानै दसे एसे माखासे बुस्थुफोर बुथुमनो फैदों जि जोम। माने दा आंनि फ्लेटआवनो दङ दा। माने हटेलाव थांफिनगोन आङो दसेनि बिराद माने खैफोदनि गेजेरावनो दङ आरो दाबो, नङा होमबा? औ। ओरैनोथ' बाहरेन माने डिफेन्स सिस्टेम बिसोरो माने साक्सेसफुलि बिसोरथ' इन्टारसेप्ट खालामगासिनो दङ। अब्लाबो माने प्रब्लेमा जाहैबाय मा, लामा सामा बन्द' खालामाखै, हान्थियो। ओमफ्राय फ्रायानो माने डेमेजआ डेब्रिज जेराव गोग्लैदों बेयाव एक्सिडेन्टेलि घटनाबो जानो हागौ आरो। मैयासो जोंनियावनो माने फेक्टरियाव प्लान्टआवनो प्लान्ट सायावनो इन्टारसेप्ट जानाय जादों। ओमफ्राय बेयाव सिङावनो माखासे डेब्रिज गोलैनाय जादों आरो। रावबो जेबो जायाखिसै खुनु मथे। सिटुएसना बोरै जानानै दं साप'ज नों थानाय जायगायाव बा नोंनि एलेकायाव? सिटुएसनासो बिदिनो टेन्स बयबो, अब्लाबो माने लाइभलिहुड सोलिगासिनो दङ। बबे समाव मा जायो मिथिथ'वा। जिखुनु लामा सामा हान्थिनो हायो। जेरैहाय जोंनाबो माने वार्क पेटार्ना जाहैबाय मेन टु मेन रिलिभिं नालाय, जोंहा थांनांगौ जायो डिउटियाव, माने 8 आवार्स डिउटि, शिफ्ट डिउटि। बेनिफ्राय माखासे जायफोर नन एसेन्सियेल आरोखि, फिजिकेलि that was not required, बिसोरखौ वार्क फ्रम हम सोलिहोगासिनो।
बेबायदि मिनिमाम खालामदों आरो मेन पावारखौ मिनिमाइज खालामदों बेखिनि। ओमफ्राय नोंथांनि अनगायैबो सोरबा बर' सुबुं दंबावो नामा बेहाय? आंजों लोगोसे बियो आंनि सिगांनि फैखानाय बिथां उदां बसुमतारी मेकानिकेल इन्जिनियार। बिथाङा जाहैबाय क'क्राझार सामथाइबारिनि। बिथाङाबो दङ आंजोंनो लोगोसे। आरो दङ जों बयबो। इण्डियानि फेमिलिफोर बेसेबां दङ हजों? एराउन्ड माने 3-4 lakhs, not exactly 2-3 lakhs around population. अके। Huge, बहुत दङ। बहुत दङ होमबाथ'। बहुत दङ। ओरैनो बिनि अनगायैबो दायो साप'ज नोंथांमोना बेनिफ्राय एसे दोरोदनो लुबैदों, इण्डियाआव फैफिननो लुबैदों, बिदि माबा साननाय दङ नामा गोसोआव? थांनायाथ' थांगोन, बयबो थांनांगोन। दाथ' खुनु माने एयार स्पेसआबो बन्द' गोजा दा। थांनायनि जेबो माबा गैया, सुबिदाबो गैया। बेनिफ्राय दङ माखासे रेसपन्सिबिलिटिफोर दङ, बेखौ फोजोबनानै दोरोदनाया मोजां आरो। लासैनो। बेनि अनगायैबो नोंथांमोना जिहेथु बर'निनो आगोमा होनजागोन, हजों साख्रि मावनानै दङ गोबां बोसोर जाबाय। मा बुंगोन साप'ज आसामनि इण्डियानि सुबुंफोरखौ मा बुंगोन जे बहुत फेमिलिफोर दङ जायफोरा माने खोब गिनानै दङ बे जायगायाव थानायफोरखौ। दा नोंसिनि न'खरनि मानसिफ्राबो गिनानै दङ। आदसा, येस। जेबो सिन्था खालामनो नाङा, जों बयबो थिगैनो दङ। माने सरकाराबो जोंखौ हेल्प खालामदों बेयाव, माने सेफ जायगायाव रिलकेट खालामनानै दोनदों। दिनैसिम जेबो माने केजुवेलिटि गैथ'आ आरो, केजुवेलिटि जेबो जाथ'वाखै रावबो। बयबो सेफ, सिन्था जानो नाङा, जों थिगैनो दङ।